खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो सोलोंथाइ होनायनि मुङाव फरायसाफोरनिफ्राय रां लानायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय बिथोन हरदों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिनि डाइरेक्टर अफ एडुकेशना गांसे फोसाव बिलाइनि गेजेरजों फोसावनाय बायदिब्ला गोबां सोरखारि प्राइमारि आरो सेकेन्डारि स्कुलफोरनि गाहाया सोलोंथाइ होनायनि मुङाव फरायसाफोरनिफ्राय मुं थिसननायनि थाखाय फोरोंथाइ होनायनि थाखाय गेलेनायनि थाखाय लाइब्रेरि फिस बायदि बायदि बिथिंनिफ्राय रां लाबोदों होननानै खौराङाव मोन्दों सोरखारनि आरटीई एक्ट 2009 आरो सोरखारनि 16 आगस्त 2019 मायथाइनि नटिफिकेशन नम्बर PMA/S 93/2016/76 नि बायदिब्ला फरायसालियाव मुं थिसननाय समाव फरायसाफोरनिफ्राय रां लानाया आयेननि बेरेखा बेनिखायनो बिटिसि डाइरेक्टर अफ एडुकेशना अफिसियेल फोसाव बिलाइनि गेजेरजों बिटिआरआव थानाय गासैबो सोरखारि प्रभिन्सियेलाइज्ड सिनियर सेकेन्डारि स्कुल एचएस स्कुल हाई स्कुल एलपि एमइ स्कुलफोरनि गाहायखौ बिथोन होदों दि जाहाथे फरायसाफोरनिफ्राय मुं थिसननाय समाव जेबो रां लाया आरो फरायसाफोरनिफ्राय रां लायोब्ला गोख्रोङै राहा लानाय जागोन होननानैबो बुंथिदों बिटिसि डाइरेक्टर अफ एडुकेशना बेजों लोगोसेनो सिगांनि समाव फरायसाफोरनिफ्राय रां लादोंब्ला बे रांखौ फरायसाफोरनो गथायफिननो थाखायबो खावलायदों थासारिखौ सामलायनो हायाब्ला फिन आसामाव लकडाउन फोसावफिननो हागौ बे खोथाखौ आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथाङा बुंथिदों COVID-19नि गोसारफिननायखौ लानानै चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो माखासे बिबानाव थानाय बिथांमोनहा जयैनो मैया ब्रह्मपुत्र गेस्ट हाउसआव सावरायमेल जिरायदोंमोन बे सावरायमेल जोबखांनायनि उनाव बिथां सर्बानन्द सन'वालआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि COVID-19नि बांफिननायखौ रायजोआव माबोरै सामलायगोन बेखौ लानानै दिनै गोदान SOP दिहुननानै होगोन आरो गोदानै दिहुननाय SOPखौ रायजो राजाखौ फालिनानै सोलिनो थाखायबो खावलायदों बिथाङा लोगोसे सर्बानन्द सन'वाल बिथाङा बुंथिबावदों दि आसामाव दा COVID-19नि थासारिया बांद्राय गाज्रियाव गोग्लैयाखै बेनिखायनो लकडाउन होनायनि थांखि लाथ'वाखै नाथाय COVID-19 होबथानो थाखाय सोरखारा SOP दिहुननानै होखानायखौ फालियाब्ला आरो रायजोआव COVID-19नि थासारिखौ सामलायनो हायाब्ला रायजो राजानि रैखाथिनि थाखाय आसामाव फिन लकडाउन फोसावनो गोनां जागोन होननानै बुंथिदों बिथाङा बेजों लोगोसेनो भारतनि बारग' प्राइम मिनिस्टार मनमोहन सिंह बिथांनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोनबाय बेनि अनगायैबो 1 मेनिफ्राय 18 बोसोर आरो बेनिफ्राय बांसिन सुबुंफोरा COVID-19नि भेक्सिनखौ लानो हासिगोन नगावनि जग्लाबन्दा पुलिसनि देरहासारनाय पुलिसा 3 सिखाव फलानजों लोगोसे हाथियार हमनो हादों हमनो मोननाय सिखाव फलानफोरनि मुङा फारियै नागालेण्डनि इउपटमी रुप'हिहाटनि साइदरियार आनवार हुसैन आरो राफिकुल इस्लाम पुलिसा बिसोरनिफ्राय .303 राइफलजों लोगोसे गरजि राउन्ड .303 नि गुलि आरो गंसे साइलेन्सार हमनो हादों रिपर्टनि बायदिब्ला बिसोरो काजिरङायाव गान्दा बुथारनो थाखाय थाग थियारि जादोंमोन बेयावनो जग्लाबन्दा पुलिस थानानि पुलिस बिबानगिरि निपु कलिता बिथांनि दैदेननायाव पुलिस हान्जाया नायबिजिरनानै 3 सिखाव फलानखौ हमनो हादों लामायाव एक्सिडेन्ट जानानै बरमा आन्चलिक बाथौ महासभानि आफादगिरि मंगल सिंह नार्जारी बिथाङा जिउ गोमाबाय रिपर्टनि बायदिब्ला मसलपुर फारसे थांबाय थानायाव गंसे ट्राकआ मंगल सिंह नार्जारी बिथांनि बाइकखौ सौख्रांलांदों बे गिख्रंथाव एक्सिडेन्टजों बिथां मंगल सिंह नार्जारीया जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों होननानै खौराङाव मोननाय जादों बिथां मंगल सिंह नार्जारीया बरमा आन्चलिक बाथौ महासभानि आफादगिरि जानायनि अनगायैबो रेलवे बिफाननिबो आजिरा मोननाय सासे मावथिमोन हरखाब रड एक्सिडेन्ट जानानै बिथांनि जिउ गोमानायखौ बरमा बाथौ महासभा बरमा गुदि बर' थुनलाइ आफाद बरमा आन्चलिक बर' फरायसा आफादा दुखु मोननाय फोरमायदों भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो गुवाहाटी इउनिभार्सिटिनि पोस्ट ग्रेजुएट फार्स्ट सेमिस्टारनि आनजादखौ सिगांनि होखानाय अक्ट'निफ्रायनो खुंनाय जागोन होननानै गुवाहाटी इउनिभार्सिटिया गांसे फोसाव बिलाइनि गेजेरजों फोसावदोंमोन बेनि उनावनो COVID-19नि बांफिननायखौ नोजोर होनानै गुवाहाटी इउनिभार्सिटिनि फरायसाफोरा आनजाद खुंनो थांखि लानायनि हेंथायै सोमावसारदोंमोन फरायसाफोरनि दाबिखौ मानिनानै दा गुवाहाटी इउनिभार्सिटिया गांसे गोदान नटिस फोसावफिनबाय
नटिसनि बायदिब्ला गुवाहाटी इउनिभार्सिटिनि पोस्ट ग्रेजुएट फार्स्ट सेमिस्टारनि थिउरि आनजाद जाय 19 एप्रिलनिफ्राय जानो गोनांमोन बे आनजादखौ 30 एप्रिल 2021 मायथाइनिफ्राय खुंनाय जासिगोन आरो बे आनजादनि थाखाय गोदान शेड्युलखौ थाबैनो फोसावगोन होननानै बुंथिदों। गुवाहाटी इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनिफ्राय गनायथि मोनखांनायनि उनावनो बे गोदान नटिसखौ फोसावनाय जादों। बेराफारसेथिं डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाबो गांसे गोदान नटिस फोसावदों। नटिसनि बायदिब्ला गासैबो डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि आन्डार ग्रेजुएट आरो पोस्ट ग्रेजुएट आनजादफोरा अफलाइन मदावनो खुंजागोन। ट्रेन एक्सिडेन्ट जानानै सा 11नि जिउ खहा। बे जाथाया इजिप्ट हादरनि राजथावनि कैर'नि साहा बानहा होननाय मोनसे नोगोराव जादों। रिपर्टनि बायदिब्ला गंसे पेसेन्जार ट्रेना दावबायारिफोरखौ लानानै कैर'निफ्राय मानसौरा नोगोरसिम थांगासिनो दंमोन। बेयावनो बानहा होननाय मोनसे नोगोराव ट्रेना ट्रेक एबा रेल लाइननि बाहेराजों खारनायाव ट्रेना बेलथायहैदों। गासै मोनब्रै ट्रेननि दाब्बाया रेल ट्रेकनि बायजोआव बेलथायहैनायाव गासै सा 11 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे खमसे खम सा 69 दावबायारिफोरा जोखोम जादों। जाथायथिलियाव गं 60सो एम्बुलेन्सआ थांनानै जोखोम जानाय दावबायारिफोरखौ फाहामथायनि थाखाय खाथिनि फाहामसालिसिम दैथायहरदों। मा जाहोननि थाखाय बे जाथाया जानो मोन्दों बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। नायबिजिरनाय खामानिया जागासिनो दङ। नाथाय बे जाथायखौ लानानै रेल सालायग्राजों लोगोसे गासै सा 10 रेल बिफानाव मावग्रा मावथिफोरखौ एरेस्टबो खालामनाय जाबाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मुंख्लं फोरदाना दैमारिनि 23थि थैनाय सानखौ बिथांनि जोनोम जायगा सोमलिगुरि गामियाव फालिदों। उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि लहित बर' बिथाङा आफादनि फिरफिला बिरहोनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनानै मुंख्लं फोरदाना दैमारि बिथाङा मावलांनाय खामानिनि सायाव गुवारै फोरमायनानै बिथांमोननि आदर्शखौ उन जोलैफोरनो होलांनो थाखाय खामानि मावगोन होननानैबो बुंथियो। लोगोसे बड'लेण्ड मुंख्लंफोरनि खाम्फाफोरखौ फैबाय थानाय समाव साबना हामना नायथावना खालामनो बिटिआर सोरखारनि जानानै खामानि मावगोन होननानै बुंथियो आरो बिथांमोननि नखरा जाहाथे अलखदाव गोग्लैया बेफोरनि फारसे दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम नोजोर होलांगोन होननानैबो बुंथिबावो। हादराव फिन कभिड-19नि साग्लोबफिननाय। कभिड-19नि गोसारफिननायखौ नोजोर होनानै भारत सरकारा हादराव लकडाउन फोसावफिनाखैब्लाबो माखासे रायजोफ्राव गोख्रों आयेनजों लोगोसे लकडाउन फोसावफिनबाय। भारत हादरनि राजथावनि दिल्लीयावबो कभिड-19नि गोसारफिननायखौ होबथानो थाखाय 6 साननि थाखाय लकडाउन फोसावफिनबाय। थांनाय मोनानि 10 रिंगानिफ्राय फैगौ समबार 26 एप्रिलनि फुंनि 5 रिंगासिम दिल्लीयाव आबुङै लकडाउन थागोन। मख'नो गोनांदि बे सानद'नि लकडाउनाव एसेन्सियेल सार्भिस जेरै देहा सावस्रि बिफान, पुलिस, अर खोमोरग्रा, मोब्लिब सिबिथाय बायदि बायदिफ्रा खुला थागोन। बेजों लोगोसे रेल स्टेशन, एयारपर्ट आरो बास स्टेन्डफोराबो बन्द थानाय नङा। दिल्लीनि अनगायैबो राजस्थानावबो मैयानिफ्राय 15 साननि थाखाय रायजोआव लकडाउन फोसावफिनबाय। एसामिस सुंद' सावथुन मंग दहार गुनखौ 11थि दादा साहेब फाल्के फिल्म फेस्टिभेल 2021नि थाखाय सायख'नाय जाबाय। दादा साहेब फाल्के फिल्म फेस्टिभेल 2021नि थाखाय सायख'जानाय एसामिस सुंद' सावथुन मंग दहार गुनआ हारसिं बिमाया संसाराव मा भुगिनांदों बेनि सायाव सावथुनखौ बानायनाय जादों आरो बे सावथुनखौ मृणाल देखाया दिथा खालामदों एबा डाइरेक्ट खालामदों। मख'नो गोनांदि भारतनि सावथुन मुलुगनि बिफा दादा साहेब फाल्के बिथांनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बोसोरफ्रोमबो 30 एप्रिलाव बे बान्थाखौ होनाय जायो। मख'नो गोनांदि एसामिस सुंद' सावथुना बान्थानि थाखाय सायख'जादोंसो बान्थाखौ मोनथ'नो हायाखै। फिन कर'ना भाइरासनि गाग्लोबफिननायजों सासे बर'नि जिउ खहा। साहा गुवाहाटीनि थागिबि टुनु बर' बिथाङा मैया कभिड-19 पजिटिभ जानानै जिउ गोमाबाय। थांनाय रबिबारनि 6 रिंगायावसो बिथां टुनु बर'खौ गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थिसनदोंमोन। नाथाय हरखाब मैया बिथांनि जिउआ गोमाबाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।